लोगोफोर दा बैग्रि हानदों एखे ना हनाय बायदि जोब्बाय नै। गोथां गोथां एसे। फोराननानै दोनसै सुनानै आरामनो। सिंनिफ्राय जेबो नुवा नै, फिथाइखौनो नुवा थाइसेबो। बे अक्सिजा मोजां मोजां दंमोन बे। दे दे खनद' सुद' ओइ सुदो। माबा बिजल दाखोरसो गारगासिनो बेना। बे फिथाइखौ खनमा। फिथाइखौनो ओरै खननानै सोदो, गोथां गोथां सिरिखादों। गोथांबा जायोलै फोराननायाव। दान्दायानो गोलावसो नांगौ, जायाखै आरो मुसारिया हमनांगौसो। मानो हमनांगौ? सानै सानैसो हमलायलायगौ आङो बैथिं बे आङो। ओइ। बे खन फिथाइयासो बाल्थिङाव दोनहरदो। हारसा हिनजावफोर दहाय प्लास्टिक लाना थांथारो। सिमोनबो मानसिफोर खाना आग्लायखांनानैसो फोरानदों। सिमोनबोथ' गैया। सिमोनबो गैया। बे बिफाङा बारहुंखाजों बायदों आरोना, ओमफ्राय बायनानै ओरै लुंहेनानै थाबाय, ओमफ्राय दानफायनानै रोदोमफिननाय आरो बेयो। ओमफ्राय दाबो जा फिथाइ थायो। बे ओमफ्राय बेयो बिफां बैयाव। ओमफ्राय हौरैथ' हाला हाला आइ फवालिनि बायदिसो नेबावथ' बैग्रिजोब। ए आइ फुवालि। ए पेन्सिला आयदै नै साला दाउ जाग्रा सैमा। ओइ दाउ जाग्रा सैमा, बिदि जाग्रा सैमा। ओइ लोगोफोर, दा बैग्रिखौ सुबाय नै खनखांनानै। खननै जाबायना एबार? एबारजों खननै जाबाय, जाबायलै। खनसै। आयै नै बरिया बरिया खालै लोगोफोर। जा साइज साइजखा। नै बिसिबो गिदिर गिदिर नै ख्रावदो बिदि फ्रुस थांलायलायनाय नै। जि नै जा गिदिरखा नै। संख्रियाव सोमदो, ख्राव अरदो, बानलुआ थबस्र' अरस'दो। सासे दुन्दियाजों बाथोन देना जाबावसै। हर हर मानि जायो नै, खोनाया आं सासे। सोर? लांफैबाय बिमाया। मामि हासनो। बेखौ फोराननानै मामि। आसार खालामसै। हासनो। आसार बरिया जाखाबाय लोगोफोर नै। जायगाया। बरिया। सोर सोर जानो लुगैदों कमेन्टआव खोन्थाहर, लांनानै हैगोन आं।